हेलो जारा पागला क्रिएशन यूट्यूब चैनल नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन आसा खालामो दासान्दि बयबो मोजाङैनो गैया नंगौना आं मानो होनदों कारनखौ मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोना बड'लेण्ड एफसि जेननायनि सोरबा सोरबा SMS आव WhatsApp ग्रुपाव लिरदों आरो बड'लेण्ड एफसि जेननायनि थाखाय ओंखामखौनो जानो सुखुदिया बाबा ओरैबायदि माने सेन्टिमेन्ट गोनांमोन नायग्रा बिथांमोना ओरैबायदि मोजां मोनो गोसो गोरबोजों बड'लेण्ड एफसिखौ ओरैबायदि देरहाजानो लुगैयो दा बिथांमोननि लुगैनाया सानसे जाफुंथारगोन आं बेखौ एसे आसा खालामो बा आं बेखौ एसेबाबो आङो साननानै मोनहरो दा नोंथांमोना जेबो जिंगा सिनांला गेमाथ' थांबाय जेनबाय माथो खालामबावनो जेननाय देरहानाया थाखायो बे सानसे नङा सानसे देरहागोन लासै लासैनो देरहालांबाय थागोन खनसेनो गोजौआव थांनायखौ लुगैनाङा बन्द'मोन लासै लासैसो थांनांगौ आरो खनसेनो गोजौआव थांनाया खनसेनो गोग्लैफिननोबो हागौ ओंखायनो लासै लासै थांनायासो मा अराय गोजोर जाहैनो हायो आरो दा नोंथांमोन लाजिनाङा आरो नोंथांमोना ओंखाम जायालासिनो थानो नाङा सोरबा सोरबा ओंखामानो खहाबलायाखैनो ग्रुपाव लिरबाय थादों आरो बै मेट्सखौ लानानै नोंथांमोना गावजों गावनो नांलाय नुंलाय दावराव दावसिबो जानो नाङा आं नोंथांमोनखौ SMS नि गेजेरजों उल्था फाल्था ओरै माबा बुंलायबाय थानाय नुदों दा बेफोरखौ नोंथांमोनहा गारदो बेफोरखौ बाद होथ'दो जोङो बयबो मिला मिसा जालायनांगौ जों बयबो खौसेयै थानांगौ नङा होमबा दासो देरहायाखै इयुनाव देरहागोन इयुनाव फाइनालावबो देरहाहैगोन मिथिबाय ओंखायनो नोंथांमोन बयबो जेबो सिन्था खालामनांला दासान्दि बे सेमिफाइनालखौ नायबानो जाबाय आरो फाइनालखौबो नायदो माबायदि जायो सेमिफाइनालनि खेलाफ्रा फाइनालनि खेलाफ्रा माबायदि जागोन बेफोरखौ नायलायदो आरो नोंथांमोना गाव गावनि खामानिफोरखौ मा मावदोंमोन सोर ना बेफोरखौ मावफिनलायदो दा जोङो बड'लेण्ड एफसिनि थाखाय जों किसुमान जोंनि मावनांगौखौ दोनथ'दोंमोन नङा होमबा दा मावफिनदो लोगो नोंथांमोन सिन्था खालायनाङा आरो दुरान्ड कापनि खेलायालाय मा फैबाय थागोन जोबनानैथ' थाङाखैना फैबाय थागोन नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआबो बेबायदिनो सिगां जेनबाय थाग्रामोन जेनग्लिनायसोमोन बिसोरबो ISL आवथ' माने खनफा देरहाबावासोमोन माब्लाबा खनसेबो बेबायदिसोमोन नर्थ इस्ट टीमाबो दासो एसे लासै बिसोरबो मोजां प्लेयार बायनो हानानै माने देरहाग्रा जाबाय आरो दा नर्थ इस्टनि प्लेयार आरो जोंनि प्लेयार ना नर्थ इस्ट ना मालाय ओरै दामि प्लेयार दङ जोंनियावबो दामि प्लेयार दं खिन्थु खम दङ जोंनियाव बड'लेण्ड एफसिआव खम दंमोन आरो दामि प्लेयारफ्रा दा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिफोरखौ फेजेननोब्ला बे नर्थ इस्टनि बायदि जानांगोन बड'लेण्ड टीमाबो एसे दामि प्लेयारफोर थानांगोन ना जोंनि लकेल प्लेयारफोरजों बै दामि प्लेयारफोरखौ फरेननिफ्राय फैनाय दामि प्लेयारफोरखौ फेजेननाया सहस नंखाया आरो ओंखायनो बिसोरखौ फेजेनबा बिसोरबायदि दामि प्लेयार बड'लेण्ड एफसिआबो लानांगोन आरो अब्लासो फेजेननो हागोन दा जोंहा बड'लेण्ड एफसिहा फाइनाल गेलेनायनि फाइनालाव देरहानायनि ट्रफि लाबोनायनि सिमांखौ नुथ'खायाखै ना बेनिखायनो दामि प्लेयारबो लाबोखायाखै ओरैनो जास्ट बड'लेण्ड एफसि हिसाबै जास्ट गेलेनो होननानैसो बड'लेण्ड टीमखौ बेबायदि मेनेज खालामदों जानो हागौ आरो जास्ट गेलेनो मोननै मोनथाम देरहाबानो जागोन बेबायदि दा नोंथांमोन आं सिगाङाव एसे बुंदोंमोन ना मथा मथि गल 4 टारगेट बानायनांगौ होननानै बड'लेण्ड एफसिआ गल 4 टारगेट बानायनांगौ होनना बुंदोंमोन आं आरो आजारेखौ गल 2 बा
गलनिखौ सोखागोन होनना बुंदोंमोन आं सोखायो बियो नोंथांमोना गाज्रि मोननानै लाब गैया बिथाङा सोखायो आरो गलनिखौ सोखायो आरो आं गलनिखौ सोखागोन होनना बुंखादोंमोन गल 4बासो देरहानो हागोन बेबायदिखौबो आं बुंखादोंमोन आरो दा सोरबा बेयावनो आंखौ गाज्रि मोनदों गाज्रि मोननांगौनि जेबो खोथा नङा बेफोर खोथाया बेफोरखौ गाज्रि मोननो नाङा नै दा जाफैमारबायबो ना नङा होमबा ओंखायनो बाथ्राफोरखौ सोरबाफोर माबा मोनसे बुङोब्लाबो हथात गाज्रि मोननाङा एसे साननांगौ सोरनिबा बाथ्रायाव दसेनो माने दुखु मोननांगौ बा सोरनिबा बाथ्रायाव डाउन जानानै थानांगौ बेबायदिबोथ' नङा ना अनेक मानसिया अनेक बुङोब्ला आं बुङाबाबोथ' आंनि भिडिअ'आवनो अनेक कमेन्ट खालायनानै अनेक बाथ्रा बुंहरो अनेक गाज्रि होननानै बुंहरो आं बुङाबाबोथ' बिसोर बुंहरो दा आंथ' बुंखाया नोंथांमोनासो माने एसे माबोरैबा साननानै लादोंमोन दा जिखुनु नोंथांमोना कमेन्ट लिरना हरलायदो मानि थाखाय जेनदों मा नोंथांमोननि साननाया मा नोंथांमोना मा सानदों जेननायनि उनाव माबोरै मोनखो बेफोरखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों लिरना हरलायदो सोरबाथ' माने बाप रिप बड'लेण्ड एफसि ओरै होलायनानै लिंहरबायलै वाट्सएप ग्रुपआव रिप बड'लेण्ड एफसि ओमफ्राय प्लेयारफोरखौ जिरायबाय दिदोमोनखौ जिरायबाय सोरमोनथाय मिथिला आरोना बेबायदि रायलायबाय बेबायदि रायथ'नांला बयबो मिला मिसायाव फैथ'लायदो नेक्स्टआव जिखुनु नेक्स्टआव बड'लेण्ड एफसिया फाइनाल गेलेनो मोननाय जाथों बेखौ आसा खालामबाय दा बयबो जों गावबागावनि खामानिखौ मावलायदो आरो अबेयावबाफोर माने फुटबल टुर्नामेन्ट एसे मोजां फुटबल टुर्नामेन्टफोर जायोब्ला आंनो खबर हरबानो जाबाय आङो थांनानै खेबहैगोन बेखिनियानोसै नोंथांमोन गोजोन्थों।